जेब्ला फरायसामोन क्लास 5 आव फरायोमोन बनगाव एमइ स्कुल बनगाव एमइ स्कुलाव आं फरायोमोन जेब्ला आरो आं एमइ स्कुलाव फरायनाय समावनो सिबिनाम ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बनगाव हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन बे समनिफ्राय आं लोगो मोनबोदों जायखिजाया दिनैहाय बुंनो थाङोबा बुहुमनि मोनसे गोजोनथाव सान इन्टारनेशनेल लेबार अर्गानाइजेशननि दिनै सान मे दिबस बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा मानोना नाख्रेबजानाय सुनाय गादबजानाय जायफोर लेबार क्लासनि मानसिफोर बिसोरनि थाखाय उदांस्रि सान दिनै बे फारसेजोंबा गोजोनथाव आरो बे अक्ट'आवनो बे सानावनो जोंनि बर'नि जायखौ जोङो बड'फा होननाय जायो बियो बे सेमियावनो मुंख्लं जालांदोंमोन बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे सानजों लोब्बा लाखिनायजों दिनैहाय मुंदांखा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि गोसोखांथियाव आं सोरजिबोनाय मेथाइ बे मेथाइनि देंखोफोरनि सिडि केसेटखौ दिनै बावहाय बेखेवनायनि खाबु लानाय जायो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियावहाय आरो थांखिया बेनो जे आंनि थुनलाइ मुलुगाव जा एसे बिहोमा होबोनोबा आङो सोरजिबोदों माखासे लिरबिदांफोर खन्थाइफोर मेथाइफोर गुबैयै बुंनो थाङोबा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ बिजाब अख्रां गंसे नांगौ आं फैफिनगोन बे खन्थाइ बिजाबफ्रा मोनथि मोनै आंनो जिउआव जे थुलुंगा होदों बा बेखौनो बिथा खालामनानै आंबो लिरनो सोलोंबोदों लिरबोदों दिनै जा एसे बर' थुनलाइनि फोथारावहाय आं बिहोमा होदों बुंनो थाङोबा बावहाय थोंगोर जानांगोन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनियावहाय गोहोम दङ बिहोमा दङ बेखायनो आङो आंनिफ्राय जायखौ थुनलाइ मुलुगनि बिफा होननानै गनायबोदों बेनि बिमुङावहाय मेथाइ सुजुनानै दिनै ट्रिबिउट खालामनाय बावनाय जादों बे आरो ओरैनो जोंनि मावनाय जोंनि स्ट्रागोलानो गोग्लैसोनाय नाख्रेबजानाय सुजानाय गादबजानाय नासयजानाय मानसिफोरनि थाखायनो जों स्ट्रागोल खालामनो सोमावसारदों आरो जोङो दिनैहाय जि मोनसे समाजनि थासारियाव देरबोदों बाहाय जों गिदिर गोलाव जाबोदों बा दिनैनि स्टेजसिम सफैदों बुंनो थाङोबा जोङो बुंनांगोन जोङो गोरिब न'खरनिफ्रायनो बा गोरिब थाखोनिफ्राय फैनाय साफा मावथिखा ओंखायनो दिनै बिटिसिनि बाहेरायाव बर' कसारि वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल मोनबाय नाजाबाय बेनि गेजेरजों मा मावलांनो हायो बे उनावहाय मावनायजों जों खोन्थाहैनांगोन दिनैनो माबा मोनसे थांखिखानाय बाथ्रा आं बुंनो लुबैयाखै गोसोआव साननाय दङ मावफुंनांगौआ जों सानलाय हलायनो रायलायनायनि गेजेरजों जों मावनांखागोन आरो मावलांगोनबो जोङो बे मावलांनायखौ मोगथां महर होनायावहाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि माहारियारि आफादफोर गासैनिबो सहाय होनांगोन हेफाजाब नांगौ अनसायनाय नांगोन जोंबो लुबैगोन आरो जोंबो मावनानै दिन्थिनो हानांगोन आरो जोङो बेखौ नाजालांगोन बे समाव नोंथाङा जिथु खन्थाइ लिरनाय आरो मेथाइ दिहुननाय बे हाबाफारिखौ बेसेबांसिम आरो लांबावगोन होननानै सानो जेब्लानो सम थासारि बेजों गोरोबनानै सम मोनोबा गोसोआव साननाय सानस्रिया जेब्लानो आंखौ दलद थानो होआ गोदान माबा मोनसे सानस्रि लानानै फैयो लिरनो गोसो जायो लिरो महर होनो नाजायो महर होनो नाजाबोदों महर होदों लिरदों आरो बिदिनो आङो हानायसेबां जेब्लानो सम खाबुफ्रा गोरोबगोन आरो जेब्लानो माबा माबि सोंनायनि फिननाय नागिरनायाव होंगो दोंगो सानस्रिफ्रा आंखौ दलद थाहोनाय नङा आं सानो माने खन्थाइनि जोनोम जाबावगोन मेथाइनि जोनोम जाबावगोन रायथाइनि जोनोम जाबावगोन आरो जों सोरजिबावनो हागोन मा नोजोरजों बबे मोनसे जाथिनि बबे जेंनानि सायाव नोंथाङा बांसिन नोजोर होनानै बे खन्थाइ आरो मेथाइखौ गोसो होसिनो आं बर' हारियाव जोनोम जादों बर' सुबुं बर'नि सुबुं समाज बर'नि मोजांखौ हास्थायो बर'नि मोजां जानाय बर' हारिनि दावगानाय बेखौ जों हास्थायो ओंखायनो बर' हारिखौनो बिथा खालामनानै जिहेतु आगान सुरजेननाय जादों आरो बर' बिमानि रावजोंनो सोलोंथाइखौबो जोङो लाजेननाय जादों बर' हारिनि थाखाय थारैनो मावनांगौ गिलिर बिबाना दंथारो आरो थागोन बे सोंनायनि फिननायाव आं नैबेखौ बुंनो लुबैगोन जे आंनि जि मोनसे लिरनाय बा आङो खामानि मावनाय बा आफादफ्राव थानानै सम दिहुननानै लिरनाय बिनि बाथ्राखौ फिननो थाङोबा आङो समनि मोनसे रोखा मोनसे रुटिन बानायना लाबोआखै बांसिनै आङो
हरनि समाव आङो सोरजियो निजोम हरनि समाव आङो लिरनायखौ आङो आखाइ कलम दैनानैहाय बायदि मैया सानस्रिफोरनि होंगो दोंगो सोंथि नागिरनायावनो खन्थाइफोरनि जोनोम जाबोदों मेथाइनि जोनोम जादों रायथाइबो आं सम सम लिरबोदों गुबैयै दिनै जि सिडिखौ आगोमा अलंबार हाथरखि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि बिथांनि मुङाव बावनाय जादों बावहाय गासै दों 21 मेथाइ दङ बांसिन मेथाइ गासैबो मेथाइयानो बुंनो थाङोब्ला माहारियारि बा जोंनि जांख्रिथायजों सोमोन्दो थानाय मेथाइजों माखासे रमान्टिक मेथाइ सोरजिदोंमोनबा बेखौ दोनथ'नाय जादों जायगा होनाय जाथ'वाखै बावहाय माहारियारि मेथाइफोरखौनो जायगा होनाय जाबाय गुबैयै बावहाय रोजाबगिरि हिसाबै फुंजा मुसाहारि थाबाय इला ब्रह्म थाबाय गसाइ दैमारि दङ आरो बिबुंसार गयारिबो थाबाय बिनिता बर' थाबाय आसाम दैमारि दङ आरो जोंनि जायगानि रुंखां सोरगोयारिमोन आरो निर्मल ब्रह्ममोन दङ बेवहाय बिपिन बसुमतारी दङ आरो लोगोसे गोदान मोनसोम बर' बे फंबायाबो दङ रोजाबगिरि हिसाबैहाय बिसोरखौ रोजाबनो खाबु होनाय जादों गासै दों 21 बे अलंबार आगोमा अलंबार हाथरखि सिडि केसेटआव मेथाइफ्रा दङ फैबाय थानाय समाव जिहेथु हारिमुखौ जौगाहोनो काउन्सिलनिफ्राय माबायदियै बिफाव लानाय जादों हारिमुवा बर' हारिनि थाखाय एंगारनो हायै मोनसे बाहागो बे हारिमुनि दारै बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि खामानिखौ थांनाय बोथोरनिफ्रायनो हानायसेबां बर'फ्रा नाजाबोदों आरो बे नाजानायखौ लाखिबाय थादों जोंबो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिला बे हारिमुनि दारैहाय खालि बे मेथाइ सुजुनाय मेथाइ फोसावनायाल' जानाय नङा जों गोबां दिगावनो साननाय दङ बे साननायखौ मोगथां महर होनो थाखाय काउन्सिला जेब्लानो सेटिं जागोन सुस्थिर जागोन गाबोननि उननिफ्रायनो जोंहा मिटिं दङ आसामाव मोजां गभर्नमेन्ट दानो हासिगोन आरो जोंनि बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हाबाफारिफ्राबो मोजां मावफुंनाय लामायाव फैगोन अब्लानो जोङो मोनफा मोनफा नोंथांमोनखौ लोगोआव लाफानानै रायजो राजा आइ आफाखौ साखि दोननानै जोंनि मावनो लानाय हाबाफारिजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो हाबाफारिखौ मोनफा मोनफा जों मावफुंलांनो नाजालांगोन दिनै इन्टारनेसनेल लेबार डे बेजों लोगोसे बड'फानिबो थैनाय सान दिनै बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि गोसोखांथियाव बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मेहेनेश्वर बसुमतारी बिथांनि MP3 मोनसे CD केसेट दिनै बेखेवदों आरो बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो दिनै खाबु मोनदों आं बाहागो लानानै जोबोद गोजोनदों मिन्थिनो मोननायाव बेखौ आगोमा अलंबार हाथरखि होननानै मुं होनाय जादों दा बेयाव गासै मोन 21 आं बेयाव मेथाइ नुदों दा बे मेथाइआ जोबोद मोजां जादों बेयाव मुंदांखा देंखोगिरि फुंजा मुसाहारि इला ब्रह्म बिबुंसार बसुमतारी बेजों लोगोसे बर'निनो गोबां गसाइ दैमारि बिथांमोनाबो बे मेथाइ रोजाबदों आरो जोबोद मिलौदो गारांदों बिथांमोन जा बेयाव देंखो होनायखौ जों नुदों आरो खोनासंनानैबो जों जोबोद गोजोनदों दासिमबो जों खोनासंगासिनो दङ दिनै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा रबीन्द्रनाथ टेगर बान्था मोनगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बर'निनो सासे गेदेमा थुनलाइगिरि बिथाङा दा बिथांनि गोसोखांथियावनो दिनै मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंनाय बादिब्ला ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा गावनि टिचारमोन फोरोंगिरिमोन आरो बेनि थाखायनो बिथां गेदेमा सारनि गोसोखांथियाव दिनै बिथांनि जि नैथि MP3 बे केसेटखौ बिथाङा बेखेवदों आरो बेयाव बर'नि जि बिथाङा बर'नि थाखाय बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय बा उदांस्रिनि थाखाय बिथाङा जि सोमावसारनाय हाबाफारि आरो बर'नि थाखाय खामानि मावबोनायाव जि मोन्दांथि बे मोन्दांथिफोरखौ बिथांनि मेथाइनि गेजेरजों बेरखांहोनायखौ जों मिन्थिनो मोन्दों आरो बिथांनि जि जाथिनि थाखाय जि नाजाबनाय बा नांथाबनानै थाबोनाय बा मावबोनाय बा गोलाव समनि जि मोनसे मोन्दांथिया बेयाव बेरखांदों आरो आं आसा थिदों बेखौ बयबो बोजबना लागोन आरो बेखौ इउटुबावबो हयथ' निश्चय हगारगोन दा बेयाव बयबो बेखौ खोनासंनो हागोन आं आसा थिदों बिथाङा बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गोदानै दाजानाय चिफ हिसाबै बिथांनियाव हयथ' गोबां मिजिं दङ गोबां थांखि हयथ' बिथांनि गोसो सिङाव दङ बेखौ बिथाङा हयथ' मावफुंगोन आरो बेफोर बाथ्राखौनो बिथाङा हयथ' गावनि नैबे CD केसेटनि गेजेरजों हयथ' बिथाङा बेरखांहोदों जोबोद दुखुनांथाव नै बोसोरनैखौ जों नुबाय जाय बिथांमोना माने देंखोजों लोब्बा गोनां बिथांमोना रोजाबगिरि जा आरो जाय मेथाइ लिरगिरि जा आरो जाय बिथांमोना मिउजिसियान जायफ्रा दामग्रा देग्राजों लोब्बा गोनां बिथांमोना कभिड-19नि थाखाय थांनाय बोसोरबो बिथांमोना गोबां माने
अलखदाव गोलैनो गोनां जादों आरो देग्लायबो जों बेखौनो नुफिनबाय। देग्लाय गोबाङानो बैसागुनि फांसनफ्राव बिथांमोना मेथाइ रोजाबनो थाखाय रेडि दङमोन, दामनो थाखाय रेडि दङमोन। नाथाय देग्लायबो जि गोदान स्टेटनिफ्राय SOP होबाय आरो नेसन वाइड जि मोनसे COVID-19नि जि मोनसे प्रभाबा गोलैफिनबाय, दा बेयाव दुखुनांथावै बिथांमोना खुब मोनसे बेयाव गोहोम गोलैफिनबाय आरो बिथांमोना दिनै गोबांनि न'खरा माने जों मिथिगौ बिथांमोना बेजोंनो जिहेतु सोलियो आरो गोबाङानो बेखौ प्रफेसन हिसाबैबो लाबोदों। नाथाय जाय बिथांमोना माने खनग्रा बा बिथांमोना दामग्रा देग्रायाव जाय लोब्बा गोनां बिथांमोनाबो मिउजिसियान बिथांमोनाबो दिनै गोबां अलखदाव गोलैदों। बेजोंनो लोगोसे जायफ्रा साउन्ड सेटनि बिगोमाफोर बिथांमोनाबो दिनै बे बिहु फांसनानो जा बा बैसागुनि जे मेल मिटिङानो जा बेजोंनो बिथांमोना गोबां माखासे बाजेट प्रिपेयार खालामोमोन। दिनै बेनिफ्रायबो बिथांमोना रां रासिन मोननायनिफ्राय बन्सित जादों आरो गोबाङानो लन लानानै बे बिजनेसफोरखौ बिथांमोना आवगायदोंमोन। बेबो दिनै जों नुदों गोबां अलखदाव दिनै गोलैदों। दा बेनि थाखायनो जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायगोन बा जोंनि जि BTR सरकार दङ जों बिथांमोनखौ जों खावलायबोदों आरो दा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बे गोदान सरकारा जेब्ला बेनि थाखाय बाजेट माखासे प्रभिजन हमगोन, एलकेट खालामगोन, होमबा जों बेनि थाखाय माखासे बाथ्राखौ निस्सय जों थांखि लानांगोन, माखासे पलिसिखौ जों एडप्ट खालामनांगोन जाहाथे जोंनि हारिमु बिफानाव जाय खामानि मावग्रा बिथांमोना जाहाथे नैबेबादि जेंना फैयोब्ला जाहाथे अलखदाव गोलैया। दा बेनि थाखाय जों माखासे हयथ' थांखि जों सुजुनांगोन आरो बै थांखिजोंनो जों फैगौ समाव बिथांमोनखौ जाहाथे माने राङारि अनसुंथाइजों लोगोसे बिथांमोनाबो जाहाथे गाव जाहाथे नैबादि अलखदा जेब्ला बे पेन्डेमिक सिटुवेसनफोरखौ जाहाथे बारहोनो हानाय बायदि मोजां मोनसे राहा लामा जाहाथे दिहुननो हायो। दा बेनि थाखाय सरकाराबो नाजानांगोन, प्लास जोंबो नैबे जायफ्रानोखि बेयाव खामानि मावगासिनो दङ बिथांमोनाबो गावसिनि जे माखासे खामानिनि गेजेरजों बिथांमोननि जि माने सुजुनाय बा बिथांमोननि जि सृष्टि बिथांमोननि जि बे सृष्टिखौ जाहाथे बिथांमोननि सोरजिलु बे गोसोखौ जाहाथे बन्द' खालामा आरो सम सम बेबायदि अलखदा फैयो। नाथाय बिथांमोननि जे नाजाथाबनाय बेयो सोलिनांगोन आरो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना हारिमुजों लोब्बा लानानै खामानि मावनानै दङ गोसोखौ बिथांमोना सिफायनाङा, जेरै दं बिदिनो थाबाय थानांगोन। दान्दिसे समनि थाखाय बे अलखद होननानै जों सानना लानांगोन आरो बे समा बारा सम हयथ' थानाय नङा, बारा गोलाव जानाय नङा। जों थाबैनो बेखौनो आसा थिदों मोजां दिन आरो सफैगोन आरो मोजां दिन फैनाय लोगो लोगो जाहाथे बिथांमोना गावनि जे सोरजिलु गोसोजों सोरजिनाय बै बिथांमोननि जे मेथाइयानो जा बा दामनाय देनायावनो जा सुर होनायावनो जा बा माबा मोनसे जेनेबा गोदान गोदान सावथुन दिहुननायानो जा बिथांमोना दिहुनफिननो हागोन आरो फैगौ समाव जाहाथे बेखौ जोंनि रायजो राजाया मोजां बोजबना लानो हागोन। बे थासारिया निस्सय फैफिनगोन आरो बेनि थाखाय एखे समावनो जाहाथे सरकाराबो बिथांमोननि थाखाय माखासे निति प्रस्तुत खालामो, पलिसि खालामनानै जाहाथे बिथांमोनखौ थांना थानायनि जि मोनसे राहा बे राहा लामाखौ दिहुननो हागोन, आं बेखौनो आसा थिदों।